थांनाय 75 बोसोर भारतआ उदांस्रि जानायनि उनावबो जोंनि बिटिआर हालामाव दिनैसिमबो 46था गामि नन केटेस्ट्रेल जानानै दङ, जेरावहाय दिनैसिम 75 बोसोराव हानि सायावहाय सारभे खालामनाय जायाखै। आरो बे 46था गामियाव थानाय फ्राय 1,20,000सो मानसिफोरा दिनै ओरैबायदि खस्थ'जों भुगिना दङ, बिथांमोना खुनु गभमेन्टनि आसनिखौनो मोननो हाफेराखै। मानोना बिथांमोननाव खुनु फोरमान गैया बेनियाव थानायनि बासिन्दा हिसाबै, हा दंजायो हिसाबै। मानोना हायानो जोंनि जेनिबो गुदि हिसाबै जिखुनु खामानिखौ मावनोब्ला जोंनो हानि मोनसे रसिद नांगौ एबा फोरमान नांगौ बा जोंनो मोनसे प्रुफ नांगौ। बे खामानिखौ दिनै जोङो 75 बोसोरनि उनाव जोंनि UPPL दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै ड्रन सार्भे खालामगासिनो दङ। आरो माखासे ड्रन सार्भे खालामनो थाबावदों, बे खालामगोन, बे कन्टिनिउसन जाबाय थागोन। खिन्थु बेखौनो BPF दोलोआ जोंखौ पलिटिक्स गेलेदों होननानै हाद्रि सारफावनो नागिरदों रायजो राजानि मोखाङाव एबा मेगनावहाय। बे खोब लासिं सिं बाथ्रा जादों आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मावफुंनानैसो नागारगोन। फारसेथिं थांनाय 17 बोसोराव जा जोंनि समाजावहाय जोंनि बर' समाजा जेराव 34% जौखोन्दोआल' हा गोनां, बाखि 66 जौखोन्दोआनो BTR हालामावहाय हा गैजायै बर'फोर। बेखौ खाबु लानानै थांनाय 17 बोसोर जा सरकारा रायजो खुंदोंमोन जोंनि BTRखौ, बे खुंनाय BTCनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे स्वयं प्रमिला रानी मिनिस्टार, स्वयं जोंनि रिहन दैमारि मिनिस्टार, बिथांमोना हाग्रायावहाय हाग्रा दाननानै गय गायदों, दंफां माबा मा होनो बै राबार दंफां गायदों, साफात गायदों, गोबां बायदिसिना खालामदों। बिथांमोना ओरैबायदि इनक्रस जादों जायनि जाहोनाव दिनै रायजोफ्रा हाफामुवा जानो बाध्य जादों। जोङो लाजिदों। बिथांमोना रायजो राजानो सरैखा होनो थाखाय नागारनानै बिथांमोना गावसोरनो सिखावफोरबायदि डकाइतफोरबायदि जोंनि हा हुखौ धंस' खालामनानै, हाग्रा बंग्राखौ धंस' खालामनानै समाजनि माने समाजतन्त्रनि बेरेखायै खामानि मावनायखौ जों नुबोनो मोन्दों। जेखियानो जायाथों 2006 मायथाइनि सिगांनि जाय जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा स्पेसियेलि प्रटेक्टेड कमिउनिटि हिसाबै जोंनाव माखासे माहारिफोर दङ, बर'फोरजों लोगोसे ट्राइबेलफोरजों लोगोसे बिथांमोननि जा हानि मोननांगौ मोन्थाय बेखौ जों होखागोन। बे जोंनि बुंनायनि राव नङा, बे जोंनि सुप्रिम कोर्टनि मोनसे अर्डारखा आरो बे बावैसोनो सुफुंजानो थांगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो एरियायाव थानाय 2006 मायथाइनि सिगांनि मानसिफोरनो जोङो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। सिमा बारायनाय आरो दानख'नायखौ जों माखासे टेकनिकेल प्रब्लेम दङ, जों बेखौ बुंजोबनो उसुबिदा। BPFआ गावसोर हायैखाय रन्जन दैमारिखौ मुं सुनानै सिमा बारायनायनि बाथ्राखौ बायदिसिना बुंफ्लानानै पलिटिकेलि गावसोरनि स्टेबोलखौ लाबोफिननो नागिरदों, स्टेबिलिटिखौ। बेयो मालाबाबो जाफुङा। रायजोफ्रा बिसोरखौ फुटबल जोगारनाय बायदि जोगारखाबाय, बे ब्लादार जिनाय बायदि बल जानानै बिथांमोना गेलेजाबावनो नागिरबा बोरै जानो। Thank you.